गोरानि मोथोन आवा ताखोलाय सिथोन जोंनि बुबा गोरानि इमान दैनि मोखां होंसेथोन जोंनि बुबा गोरानि मोथोन आवा ताखोलाय सिथोन जोंनि बुबा गोरानि इमान दैनि मोखां होंसेथोन जोंनाव फालै जानाय रं दाक्तिल' गमरै खांखा जोंनाव थोंगै दांनाय रं दफानि सोरां मोलांखा जोंनि बुबा गोरानि मोथोन बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मार'नाय ग्रेटा ट्रिपलेन मार'नाय आयके चुबा चलेनाय आयके चुबा चलेनाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों दिनै माथाय न' मार'नाय दिनै माथाय न' मार'नाय आयके चुबा चलेनाय खामुनि थोंगै दंजामानि असुख जाथंमानि आनि नखा खामुनि थोंगै दंजामानि असुख जाथंमानि जोंनि बुबा गोरानि मोथोन आवा ताखोलाय सिथोन जोंनि बुबा गोरानि इमान दैनि मोखां होंसेथोन जोंनाव फालै जानाय रं दाक्तिल' गमरै खांखा जोंनाव थोंगै दांनाय रं दफानि सोरां मोलांखा जोंनि बुबा गोरानि मोथोन बुबा गोरा आयौ लथों बुबा गोरा आयौ लथों ग्रेटा ट्रिपलेन मार'नाय ग्रेटा ट्रिपलेन मार'नाय आयके चुबा चलेनाय आयके चुबा चलेनाय दिप्रासा आयौ लथों दिप्रासा आयौ लथों दिनै माथाय न' मार'नाय दिनै माथाय न' मार'नाय आयके चुबा चलेनाय गोरानि सबावो जोंबो सुबालायसिना बुबा गोरानि सबावो जोंबो सुबालायसिना दिनै बुबा गोरानि मोथोन आवा ताखोलाय सिथोन जोंनि बुबा गोरानि इमान दैनि मोखां होंसेथोन जोंनि बुबा गोरानि मोथोन आवा ताखोलाय सिथोन जोंनि बुबा गोरानि इमान दैनि मोखां होंसेथोन जोंनाव फालै जानाय रं दाक्तिल' गमरै खांखा जोंनाव थोंगै दांनाय रं दफानि सोरां
फुंकाहाम जतनो जुलाइबारि कन्स्टिट्युएन्सिनि इरो बाइक रेलिखौ फाइ मानजाफानाय जत ताखुमते भोग संनो पाइप्लाया हामबाय ते जों ए तिनि बाइक रेलि खालामनायनि मेन उद्देश्य अंका जों थांनाय 16 तारिखआव दिल्ली अभियान खालामनाय जेरै ग्रेटार त्रिपुरालेण्ड मुभमेन्टनि बागै जों ग्रेटार त्रिपुरालेण्डआव जों सेट्राल' नरेन्द्र मोदीनि थाखाय जों साननाय अबनतियै जों दिनै बाइक रेलि जुलाइबारि कन्स्टिट्युएन्सियाव खालामनाय जों इरो एभारेज बाइक 500 जेमन नहा तब आरो दंग गारि गुरा मिलायगे प्राय 2-3 हाजार जों इरो जमायत खालामनाय हामबाय दिनै जुलाइबारि कन्स्टिट्युएन्सिनि आङो बाइक रेलि खालामजाखा दिनै बाइक रेलियाव फाइ मानजाफायजा दिनै सेन्ट्रेल कमिटिनि इयुथ ने YTF ने वाइस प्रेसिडेंट दिनै सार सियानमाव दिनै शुरू दिनै जुलाइबारि सिमिया सारा त्रिपुरागा बाइक रेलि खालामजाय दङ बे तामनि बाइक रेलि खालामजानो नांगौ नालाय दिनै बुसकां 16 तारिख जों दिल्ली अभियान दिल्ली थांनाय दं दिनै त्रिपुरा सारकनो कमानाय जानाय दिनै त्रिपुरा सारकनो जों आव खालामनायनि बागै मुक्ति खालामनायनि बागै अबनो दिनै ग्रेटार त्रिपुरालेण्ड जों साननायनि बागै जों दिल्लीयाव थानायनि साखां दिनै सारा त्रिपुराखौ जों बाइक रेलि खालामजानाय कारण दिनै गामि आमचायो जों जत दिनै त्रिपुरा सारकनो जों थानसानो फुनुयै दिनै सारा त्रिपुराखौ जों आवहाय खालायो जों बाइक रेलि खालायो 16 तारिख जों खालामनाय बेनि बागै जत सारा त्रिपुराखौ जों बाइक रेलि खालामजायो